Tiripurani jatto tiprasa takuk tai bukuk song no tini social media ni bising ti pai playa koloma tai hambaya karu boni sikang 2014 asai Tripura hani illegal immigrant ni against movement khaina bagai TPF motha मिस पतल करना जमाती नि बिसिंगति आसाई जे मूवमेंट खाइजाखंमानि आ चबावो जे साखनो बेदकनाय चबावो जे मानजाकनाय चबावो जे चबाफायनाय चबानि सेंक्रा ग्रकनो तैबो बिसि हामजाकमा ताइपा खलाया खलमा ताइसिबाय माया करो आं ताखुकते बुखुक सं TPF मथानि जे ताखुकते बुखुक सं जे चबावो मानजाकनाय चबावो जुग्रानाय रंनो कयनामु सुंगो आं नरनि थानि ककनारगो नरगना हामबायरना मुसुंगो नरगनि सालसो सालनै चुबा मुं बायफानो जों तिनि तिप्रासारंनि अस्तित्वनि थांनानि कायसा लामा इ 5-7 बोसोरनि बिसिङो जों नरगना रैमानखा नरग TPF ni khorang no khanai phaike khoraksa khorang ni no tuifano 12 লক্ষ tiprasani ostitto ni rakhani bagi je movement khaimani choba khaimani abotini 99% success ngi tongo tabuk suru samung khlaijangna bagi simi baki aboni bagi paiflaya hamjangma tai khulumani yafaro TPF ni senkrak choba khaini takhutei bukhuk jangna angor kaisa koinamu sungu मकलनि मुक्ति फैयो ताखुकजों जों TPF नि बिसिंतै जेफ्रु अककनो सावो TPF नो बुप्रे साप्रे खाइमा कारै बसक गारि सबायख्या बसक बाइक सबायख्या बसक माइक सबायख्या कक सानानि सुजुग रलिया फिल खाइनानि सुजुग रलिया गोबांमा बरकनो बुइ हस्पिटाल खिखलायख्या आकग्रगनो वानसुक अंके बेलाय दुख नांगो ताखुकतै बुखुकसन आ दिनोसनो डाइरेक्ट खानाय दङो खरकसा एजुकेटेड पर्सन जों मैडम पिके बाय बबाय अकगनो शेयर खायना नै थांपुरु जिंजार होटेल सामा दङो त्रिपुरानि 10 जनाया खरकताम एजुकेटेड नि बुमुं साखाय बिनि बुमुं मासावो आं किन्तु सानामु सुंलिया बिनि बुमुं बा दिनोसनो कक्सावो Padahal nong ne otomong rone khibire di nong ne abo samungya nong ne abo kamniya nong abo jibono phanangya nong abo obastov ojuktik ang je tini kok saman nor dairi o seinarek dihni sairo hoja aske reject khaikya khoroksa neta saka jonosabhani stage tini ni simi padal kina sangnatai NRC ni movement khaina riya tini ni simi tai fil khaina riya ni samatongo tini ni simi TPF no tai filokariya fil khaina riya sing tini ni simi samai tang khanai saka ঠিক আবহাইনো বরক সামুং খাইগি যেন ফিল খাইরলি আংখা এমন কয়েকজন নেতা তংগছেন নর গ্রহণাই সব বরক তাক বিয়াং থানাই নংনে খরাংনা বন্ধ খাইদে ইয়া খাইচিংমাই চিংফান থুই কসক লাইনাই নি সাকা এমন কক সানাই নেতা তংগো नंगनि कियागो जे डकुमेंट्स दं माने आबनो बेबक सगै खिबाय दिंया खैचिं माया नांखन नरनो नारक मंगलाक चिनि लामाव बुसुङै बासनानि सिं नरनो रेगला खनै सानाय दंगो नरक नेता मसाङिया नंनो दाबिनो सनाय याफार दै नरक सनो समर्थन खाइचिनि क्लो क्लो गुरि दिनि सानाय दंगो नों रहनाय सब नों बुसिक सिका नों उकिल दाहनै प्रश्न खायनाय दंगो ताखुकतै बुखुकसों जों दिल्ली मेमोरेन्डाम खायब्रनान थांपुरु गोबांमा बरं माना खायखे जों आगिन रै फैजागाबो आइन कसामों खाताय इंलिया नि सानाय दङो मार्जार एग्रीमेंट नि कक कसामों थांका आबोताय कामंलिया अजागाव बरक जे बेबां सिटिजेन मान थांका बरकतैन बरंनताय डिपोर्ट खायमालिया बरक इलिगेलि माइग्रेंट लिया नि सानाय दङो एमनकि साम्प्रदायिक बासन रु नि सानाय दङो बांग्लादेशी हिंदू मुस्लिम को डिपोर्ट करने वाला मांगने वाला वो पातल के ना राक्षस है हनी सानाय दङो जों कोनो दिने NRC नाया जों कोनो दिने बांग्लादेशी थुरुकताय वानजिनो रहना नाया जों जतन थामसाखै तंना नायो हनी सानाय दङो
जों केस रिफोराव लगी थाङै सोलोङै चिनि सोलोङै रैनाय दङ बरकनि मेमोरेन्डाम चिनि मेमोरेन्डाम फेरमानि नायदि ताखुक तै बुखुक जों चिनि मेमोरेन्डामो साका एज पर कन्स्टिट्यूशन संविधाननि मुताबिक अ जायगा जे लामचायाति फायनाय बांलादेशी रंनो आइडेंटिफाई खालाय डिटेक्ट डिटेन तै डिपोर्ट मा खायनाय नि चिनि मेमोरेन्डामो जों सैरु जों सुप्रीम कोर्ट ड्राफ्टिंग खायफोरबो आकलन सैयो बरकनि मेमोरेन्डाम हंखाय जों केबनो रखयो जे त्रिपुराव तंनाय बरक त्रिपुरा तंसितुं जे फायनाय रंनो सिमि कासुजाक सितुं हनै सैजाक दङ रुतुगै नायदि हानि अ त्रिपुरा हानि ताखुक तै बुखुक जों তিনি যতন অসামংসাই ফেপুরু যতন সাকনা লাইনে রেখা দিল্লি গভর্নমেন্ট বাই টিপিএফ नि फाउंडार मिसेस पीके जमातिया तै टीपीएफ नि हांक्राग्राव गोबांमा गुबुन कक सालायजाक दङ आबनि बागै जोंबो मुसुं फानो खरां तिसालिया जेहेतु इंडिया गभर्नमेंट दायना खाहनै साकना खाहनै जत कक जत जागा साजांनाय को गया आफुरसनो सानाय दङ बुइ जतन राजनीति खाय नरबो राजनीति खाय दं दे नोंग्रो खलायनाय साबो तेविसे फिल खायके नरनो लास्ट वार्निं नै खाखलाबो 9mm सर पाइनाय दङ ताबुक जोना प्रश्न खायो टीपीएफ बेंक थांगा पादल कइने बेंक थांगा नंनि एनआरसी नै ताबुक नों साकलाना नि रोंखानाबले ताबुक नों बरनि मेमोरेन्डाम कांसारियावै 1 घंटा मूवमेंट खायावै जों से खायोनि साकना लेखा ताखुक तै बुखुक जों हाया ताखुक तै बुखुक जों आं कयना मुसुंगु नरक आफुरु बुजिमे एफाना ताबुक बुजिमा खा बेलाय काहाम आबन बागे नरना हामबायरो आं साना नायमा अबसि आफुरनो जुदि जों साफुरनो बुजिखा हंकाय आफुरनो थामसां लायखा हंकाय आफुरनो अखरनो जों जतन पालखायति साकाय जों तै बुदाति असामंनो सारैमान खामो दिल्ली मिनिस्टार बैसों साजाका गवर्नर बैसों साजाका नंगनी दफा एमन जात शुद्ध कुर्सी और पैकेज के लिए मांगना आते हैं दिल्ली में तेरा त्रिपुरा जाति है तुम्हारा साथ नहीं है क्या मूवमेंट करेगा तुम लोग ये 4-5 जन आदमी लेकर नहीं जाएगा त्रिपुरा में कोई भी पॉलिटिकल पार्टी कोई भी लीडर एनआरसी मांगने वाला नहीं है इलीगल इमाइग्रेंट को डिपोर्ट करने वाला नहीं है तुम कितने दिन तक जी पाओगे त्रिपुरा में निशादा का उसक लासी में शिशा आ इमांग निकॉक जना इमांग निकॉक साव हंका कबर हंका आ इमांग निकॉक तिनी वास्तव फलिका अ जागा जतन गसिका ताखुक तै बुखुक जों आबनि बागै आफुरनर बुजिया फना तिनी बुजिखा काहाम कक ताबो काइसा न कक ए मूवमेंट साबनि बिसिंतै फैका साबो अबनो मूवमेंट खायका साबो चैलेंज खायका तिनी त्रिपुरा हानि बररक साबनि स्लोगान साबनि मूवमेंट न सेरेंका आबनो नाय इतिहास न अस्वीकार ताखायतुं अ सक्सेस नि खुमत्रां साबनि तत्रा कलायना कलाय साबो बलायजाकना कलाय असामंगो जों आबरकनो इतिहास न बोल बेखारियावै मिथ्या इतिहास रचना खायावै बोल इतिहास रचना खायावै सठिक भावे चिनि थिनांनि जेनारेशन न काहाम खायनायनि बागै अबस्कंनि जे बाकी सामं खाजिगे तंमानि न खाजाकनानिवो जों जतन पालखायसु बानांथों अ जायगा जों कसा कपुर हलायनायनि कगिया अ जायगा जों हिंदू ख्रिस्टियान हलायनायनि कगिया अ जायगा जों देवबर्मा जमातिया कलय हलायनायनि कगिया जों जतन चिनि बंश कायसा त्रिपुरा सब बंश थां तंनानि बागै जों जतन खरां कायसा मांगनाय अ जायगाव केबो नासले लाई जों जानायनि कगिया ता नासले लाइथुं आनि अककनो खानाबाया सानि बुजिया सानि केबो बुजियावै सुजियावै ककनि मिनिं बुजियावै हामिया कमेन्ट्स ता खायथुं कारण जों आफुरु जे मूवमेंट खायमानि आफुरु जत बर बुजिया फानो जों किन्तु जत त्रिपुरासानि बागै जत त्रिपुरासानि समाधाननि बागैना आ मूवमेंट खायो आबनि बागै जों जत त्रिपुरा हानि ताखुक बुखुक तायो त्रिपुरानि फातारा तंनाय जत त्रिपुरासा ताखुक बुखुक रंनो अस्तित्वनि चबावो जों पलिटिकल धर्म सबटाइटेल रंनो बेस खायावै जों पालखाय थानसाखाय बाकी सामं ताया तमानो जे बाकी सामं खलायजाकनाय
बारा तंमानो जों सय सयके खायरेना बागै जतन खरां तिसाय थामसा खालाय o samungno pairena ngthung I kobok mung naragui ani kokisa samani orono mathaka jotono khulukbai hambai.